जाराय लिरगासिनो। माने हनायाव एसे इजि जागोन आरो ना। हेल' लोगोफोर। दा बयलार गुदामाव फैदों जोङो बेदर लांनो थाखाय। जोङो 22 जागोननिखौ जोङो साब्रैजों खरस लांफैदों आरो नै, ओमफ्राय नै दाउआ 220नो। बबे देरसिन देरसिनखौनो लांसै खोमा। बेवहाय फैनानै दाउ बयलारखौ लांफैनो हागोन गुदामाव। केजियाव 220 थाखानि मोनो। फानग्राया आं आरोखि। बेदरा दायो मोनबाय नै, रेडि खासै आरो। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान ब्लगाव बरायबाय। ओमफ्राय जोङो दायो नै मानो बयलार, दाउ बयलार गुदामाव फैदों जोङो बेदर लांनो थाखाय। ओमफ्राय एसे गिदिरथ'। दाउ गुदामाव फैदों जोङो बेदर जानो थाखाय। माने जोङो बिदिनो सोरबा अमा जाया, सोरबा मा जाया, ओमफ्राय दाउ लकेलाबो दाम बारा जाखो ना माखो, खिन्थु जोङो बयलारखौसो साबसिन मोननानै जोङो बेखौनो जायो आरो। ओमफ्राय जों दा गुदामाव लांनो फैदों। नोंथांमोनहा आंनि ब्लगखौ नायलांबाय थादों। माने जोङो फिसा पार्टि दङ गामियावहाय। सोरबा सासे सिख्लाया हाबा जायोबा, माने आलासि जानाया जानो फैयोबा, माने बिसिना सारा होलाङो आरो। बयनिबो गामियाव बियो होलांखायो। ओमफ्राय जोङो बेखौहाय जों जानो नागिरदों। माने सिख्ला गोजा, गामिनि सिख्लाफोरजों ज' जायो आरो जोङो बिदि फैसा होलांनायखौ। ओमफ्रायो जों बेखौनो जानो थाखाय बेयाव लांनो फैदों आरो। नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। ओमफ्रायो एथ' गामि दरसेनि सिख्लाफोरनि बेदर जागोनखौ साब्रैल' फैदोंब्रा जोङो, रावबो फैया। सिख्लाफ्रा जोंना गामियाव 22 जन दङ खोमा ना? जों गामियाव सिख्लाफ्रा गासै 22 दङ। ओमफ्राय जोङो 22 जागोननिखौ जोङो साब्रैजों खरस लांफैदों आरो नै, ओमफ्राय नै दाउआ 220नो। बबे देरसिन देरसिनखौनो लांसै खोमा। जायगानि नामा जाहैबाय बाथाबारि, बिजनि बाथाबारि आरो। ओमफ्राय एसे खाथियावनो गेसबो गुदाम दङ। दाउ बयलार खाथि, गुदाम खाथियाव गेस गुदामबो दङ आरो। ओमफ्राय जों नै बेजों फैदों। दा बेवहाय थिखोना लांसै जोङो, ओमफ्राय गोदा होनानै लाना थांसै। टट'जों फैदों आरोना जोङो। टट' हा थम थम, ए थम थम। रायजोनि खरस खालामग्रा बिसोरो। 2 केजि लांसै। लादो साखिनो। दिनै सुकुरबारखाय मा होनो बाजारा लांदां। खिनि लानांगौ खरसखौ खालामजोबखाबाय जोङो। ओमफ्राय जोङो दायो बेदर गोदा होगासिनो, बैहाय दाउखौ गोदा होदों आरो। ओमफ्रायो नै खरसा लाजोब्बाय, आथिं सोमावगासिनो सासे। ओमफ्राय नै बेखौबो लाबाय, ओमफ्रायो फैसा आग्लायनायजों बेखौ जानोसै। हा रोङाखै। नै बागुलायलांबायसो। जोङो दायो खरस खालामखांबाय। ओमफ्रायो रावबो संनो फैया सिख्लाफ्रा, दाबो जों साब्रैयानो दंगासिनो दङ। ओमफ्राय उफाय गैया, जोङो गरमबो बोथोर नालाय। ओमफ्राय नैबे स्प्राइटखौनो लोंनानै दंगासिनो जोङो। ओमफ्राय नै बिथाङाबो दासो फैदों। ओमफ्राय सारियालि मोनदों होननानै थगायबायब्रा बियो। ओमफ्राय लोंगासिनो जों लाबोनाय थान्दाखौसो लोंगासिनो दङ। सानदोंमोन आं बेसारा लोमजानानै दं। नै गाइसमोन, जोंना पार्टिया जागायबाय। आलु देखायनायखौ आलुल' ओंख्रि दासान दंबावो नै जोंना बेदरा नै थौसियाबो देनजारसोखा साराय लिरगासिनो। माने हुनायाव एसे इजि जागोन आरो ना। मानोना गोदानबो। माबाफ्रा स्र' खारो आरो ना। ओमफ्राय बिनि थाखायनो एसे मोजां खामानि मावनो नागिरदों ओमफ्राय। सान्दुं खामिनि मेकआप गाहोदोंमोन। औ, अल खामिनि मेकआप गादों जों सानै, खिथिखौ जानखानाय जासिगोन। समायबाय। गाइसमोन, जोंना दायो खामानिया सङै खावै टाइमानो 3था बेलासि गुलायलांसै आरोना। नै 3था जालायबाय। ओमफ्रायो जानोसै आरो। ओमफ्राय एसे आब' बिब' गेदेर गेदेरफोरा फैथ'वाखै, माने बिसिनिया मिटिं दङ। ओमफ्रायो बिसोरखौ नेनोसै, ओमफ्राय जानोसै। ओमफ्राय नै एसे माबा लाबाय, लेबु फिथाइ लादों आरो दा। ओमफ्राय देखायनोसै नोंसोरनो, नोंथांमोननो माबाखौ मा होनो बेदरखौ एसे देखायनोसै। इसिबां इसिबां बोखोनायब्रा लेवार गिनानै सोरो सोंहरनायदो। जोङो दायो बेदरा मोनखांजोब्बाय आरोना। ओमफ्राय जिरायनानै जमगासिनो, दाबो फैया जाग्राफ्रा। ओमफ्राय जों माने गामिनि सिख्लाफोर जमा जानानैसो जानायनि खोथा नालाय, माने जोङो बेखिनिजोंथ' जों जानो हाया। ओमफ्राय बेनिखायनो मानसिफोर फैनायखौ नेथ'दों आरोना। ओमफ्राय। फानलु बोदोन लाखाबाय, लेबु लाखाबाय, ओमफ्राय जानोसै थांसै आरो सोरां बारां। साथाला। नै बेदरा लुस्रि होस्रोदों आरो। नै दायो रानजोब्बाय, गामि दरसेनि सिख्लाफ्रा फैजोब्बाय आरो। ओमफ्राय मोखांखौ खिन्थाथ'ला लाजियोनो। ओमफ्राय नै जानोसै आरो जोङो नै। दाउ बेदर, संख्रि, बानलु, थाइबें, लेबु जानोसै।